दिपेन बर' सारानो एखेबारे बैसो जाबाय बेस्रा पलिटिकेलाव ओंखारनायनि हांखुर हाबिलाया नुजाथिजोबथारबाय रायजोआव समाजाव। आयौ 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 दा मालाय हनै एमपि जाहैलायबाय। दा इउपिपिएलनि नेताफ्रा जेनजोबनोसै नै। खुलुमबाय बयखौबो रायजोफोर। आयौ आयौ प्रमद बर' सारा अपोजिशनाव थानोनो गिबाय। ओरैबादि लाजिबाय गिबाय माने इउपिपिएल जों बे जिबनाव देरहाखानाय नंला साननानै आस' रायजो सभानि एमपि जाहैबाय। थारमाने इनडाइरेक्टलि बिपिएफखौ सापर्ट होबाय प्रमद बर' सारा। नोंथांमोना गोथौयै साननानै नायबिजिर नंगौना नङा? प्रमद बर'आ बिटिसि इलेक्शनाव दोखो दोखो जेनबाय। दा अपोजिशननि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि जानानै मोजाङै नांथाबनानै पलिटिकेल जे केरियार बेखौ दालांनांगौमोन, खालामलांनांगौमोन आरोखि। नाथाय बियो गिबाय। एमएलए इलेक्शनावबो दोखो दोखो जेनगोनखौ नुहुरखाबाय। दा एडभान्स मालाय दिल्लीनि रायजो सभानि एमपि जाहैबाय। मा फर्मुला बाहायनानै नोंनो प्रमद बर' सार एमपिखौ होनाय जादों बेखौ नोंबो बुजिखागौ। नाथाय नोङो रायजो राजाफोरखौसो जाम्बा जाम्बि खालामनो बिजि थुगासिनो दङ। एथ' जाम्बा नंला। मा सरखार दाफिननायनि खोथा होनलाबायदों इउपिपिएलनि सापर्टार आइटि सेलफ्रालाय। एमसिएलएआनो 6 जनल'सै। 6 जनावबो सानै फैहां बाव खि साथामानो फैबावो। बबेजों सोरखौ लानानै सरखार दाबावनांगौ जाखो? आयौ हामाना बिदि बारा बुंनो। सैथोआव थानांगौ, नंगौखौ बुंनांगौ आरोखि। बांद्राय थगायनाया मोजां नङा। प्रमद बर'आ बयबो बुङो प्रमद बर'खौ गावनि सानग्रोयो होननानै, गावनिखौल' जाफुंजानो लुबैयो होननानै। मिथिगौ ना? गावनि नांगौखिनिखौ बियो नै एमपिआव मालाय पावार नांगौ नालाय, गोहो नांगौ नालाय प्रमद बर'नो। दा नै एमपिआव मालाय ओरै लिंक लानानै एमपि जालायबाय। गाज्रि नङा जानाया। जे मानसिया बिटिसिआव 5 बोसोर शिफ्ट जाबाय, जेबो मावनो हायाखै, बे मानसिया बे दिल्लीनि रायजो सभायाव थांनानै मा खालामगोन, मा लाबोगोन? बिटिआर एकर्डनि लिरखानाय दफाफोरखौनो जेबो मावनो हायाखै। बेना जाहैबाय खालि गावनिल'। हाग्रामा महिलारि सारा जोंना रायजोनि, समाजनि, एरियानि, बिटिसिनि गासै जाथिफोरनि थाखाय मोजां सानो। प्रमद बर'आ गावनिखौल' सानो। माने गाव माबोरै पावाराव फैनो हायो, मा रोखोम शिफ्ट जानो हायो, मा रोखोम एमपि जानो हायो, मा रोखोम पाब्लिकखौ थगायनानै गादियाव जिरायबाय थानो हायो। दा बेल' बिनि मथ', थांखिया, आम्बिसना। नुहुरजोबखानाय। गोसोआ जेरै सिङाव सानो सायावबो नुजाजोबखायो बेना। माला देरहाफेरा इउपिपिएलआ? माला देरहाफेरा प्रमद बर' सारा? एथ' गिदिर बड'लेण्डआनो जाबाय, बिटिआर मुङानो एथ' गोगोम गिदिरखा, रिजनखा होनलाय। थेवब्लाबो मानो 11-12थाल' देरहाया? बेखौ देरहानाय बुङो नामा? 2020आवबो ना बिपिएफआ 17था देरहाखादों, इउपिपिएलआ 12था ना 11थाल'सो देरहादों। माला देरहाया? देरहानायनि खुनु रेकर्ड गैया। इउपिपिएल प्रमद बर'आ, इउजि ब्रह्मआ देरहानायनि खुनु रेकर्ड गैया। थगायनानै बे माबानायजोब आरोखि। देरहाफेराखै आरो देरहानायबो नङा जिबराव। एखेबारे थगायसुला मानसिफ्रा बोरै देरहानांगौ जाखो? दा गाव थगाय पावाराव थांबाय थागोन प्रमद बर' सारा। दा बिनि दायथ'आ गाव अपोजिशनाव थानानै
खामानि मावनायनि सोमोन हो दा हनै गावसो आस' एमपि जाहैबाय हा राजु कुमार नार्जारि दाम'रिया दंमोन ना बेस्रा आयै मिनिस्टार जानायनि सिमां EM जानायनि सिमाङा MLA जानायनि सिमाङा बायफ्रुलांजोबबाय एथ' खस्थ' खालामनानै सिमां सुजुनायखौ प्रमद बर' सारा दंस' खालामबाय MP आवबो टिकेट होआखै MLA आवबो टिकेट होआखै बै समाव 2020 नि MCLA आवबो टिकेट होआखै नै जेनगोनावसो दाखालि होबाय ओमफ्राय दा नै MLA आव जेनगोन बायदि जोबना नै एबार टिकेट होनोसै गांलाब फेजेननोसैलाय राजु कुमार नार्जारिखौ आयै मा जाबावगोन लरेन्स इस्लारि सारनि मिनिस्टार जानायनि सिमां EM जानायनि सिमांखौ प्रमद बर'आ दंस' खालामबाय आयै 2021 आवनो मिनिस्टार होनायनि खोथामोन रायलायजोबखानायमोन सेस गाव सिप जानाय लोगो लोगो दंस' थलं थखं नस्थ' बड'फानि सिमांखौनो सिफायनो हादोंब्ला दंस' खालामनो हादोंब्ला बे प्रमद बर' सारा बे राजु कुमार नार्जारिनि सिमां लरेन्स इस्लारिनि सिमां गर्जन मोसाहारिनि सिमां सोरनिबा फैलाजे बरगयारिनि सिमां आयै बेस्रा नमिनेसन होफ्लालायथारदोंमोन 2020 आव औ टिकेट होफिनगोन औ बाय इलेक्सनाव टिकेट होगोन माबा माबि होननानै आयै बरायदोंमोन सिमांखौ बिनिखौबो दंस' खालामबाय प्रमद बर' सारा साननानै नाय रायजोफोर गरिब जीबन बै समाव कलेज फरायफुनाय समाव जेबो गैया थाखा फैसा गारि घोड़ा न' बां मोजां गैया बै समावनो हारसा हिनजाव माहाजोनखौ फोथायनानै बियो लादों दा नोंसोरखौ बे फोथायनाया फिदिंनाया बिनि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा दा मालाय हनै MP जाहैलायबाय दा UPPLनि नेताफ्रा जेनजोबनोसै नै MLA आवबो हो खावमा खावसे साफा गावहा हनै पावाराव थांबाय थागोन ओरै जाया ओरै बिदि खालामखायो जोंना प्रमद बर' सारा बेनो जेबो नाङा पावारल' नांगौ एथ'बां हारिनि गोथौ समाजनि साननाय दंब्ला बिदि खालामाथ' दिपेन बर' सारानो एखेबारे बैसो जाबाय बेस्रा पलिटिकेलाव ओंखारनायनि हांखुर हाबिलाया नुजाथिजोबथारबाय रायजोआव समाजाव बेखौनो MC हरमोन ना रायजो सभायाव हा नोंलाय मा थांलायनांगौ जाखो आयु दिल्लीखौ जेन गावल' नुदों दिल्लीयाव गावल' थांनो हाग्रा बायदि हा राजु कुमार नार्जारियाबो थांनो हायो दिपेन बर'आबो थांनो हायोना बे रायजो सभायावलाय अलरेडि सानै MC दंखायो जेबो मावनो हायाखै सासे थांदेरनायावलाय मा जागोन आयै आं जा दुखु मोनसै मानसिफोरखौनो गोसोखांबा सानबा आयौ UPPLनि सापर्टार नोंथांमोन आंनिब्ला एखेबारे बे ट्रेक्टरा जोब्बाय बेलथायबाय एखेबारे बेलथायबाय माने बेलथायबाय जोब्बाय बिदि नङा आरोखि आयौ